बुंनो गोनां जादों दे जुबिन गार्गनि मेनेजारानो जुबिन गार्गखौ पयजन होननानै बुथारदोंमोन। पयजन बिस। गाइस वेलकाम बैक टू माय यूट्यूब चैनल लोगोफोर दिनै नैबे भिडिअ जों सावरायगोन मोननै टपिकनि सायाव। मोनसे जाबाय जोंनि बिटिसिनि गोदान सरकार दानाय अथ टेकिं सेरेमनि समायखेर लानाय आरो मोनसे जाबाय जुबिन गार्गनि थैनायनि सायाव आरोना। ओरैबायदि मोनसे मिस्टिरियास घटना दायो खोनानो मोन्दों जुबिन गार्गनि सायाव। थ' बेखौ दसेनो बुंगासिनो आङो। थ' लोगोफोर जियानो जाया मानो दिनै जाबाय 5 अक्ट'बर माने अथ टेकिं सेरेमनि माने समायखिरा लानाय माने गोदान सरकार दानाय। दिनैनिफ्राय माने बिटिसिआव गोदान सरकार जानोसै। थ' जियानो जाया मानो गोदान सरकारनियाव बेखौनो आसा थाबाय दि जिखि जाया बिटिसिखौ आरोबाव मानसिफोरनि गांनाय उखैनाय गासैखौबो मोजाङै नायजोबगोन, गासैखौबो गोरिब गुन्द्रा रावखौबो नासया, गासैखौबो मोजाङै बिटिसिखौ सामलायलांगोन होननानै आसा फारिनो थाबाय आरो नैबे दायो गोदान सरकारनि सायाव। थ' दिनै ओरैबायदि अखा हादों बापरे। थ' आंथ' थांनो हायासै दिनै, होमबाबो आंनि लोगोफोराबो थांदों, जों गामिनिफ्रायबो एबा जोंनि एरियानिफ्रायबो गोबां थांदों। माने नुदों आरोना ओरैबायदि अखा ओरै बापरे। जियानो जाया मानो एसे प्रब्लेम जानो हानाय अखा हानायखाय, खिन्थु जोंनियाव बारा गैया। जोंनि उदालगुरियाव अखायानो गैया। दासो हादों नै, दा टाइमा बेसे जादों बुंनांगौ। दायो टाइमा जादों 11:33 दासो माने 11:20आवसो अखा हादों, खिन्थु क'क्राझाराव फुंनिफ्रायनो अखा हादों होननाय खोनादों आरो ना। थ' जियानो जाया मानो नेचार नङा, नेचारखौ बुंनो हायासै नङा होमबा। थ' जियानो जाया मानो मोजाङै जालांथों, जेबो खहा जानाङा, जेबो रावबो खस्थ' मोननाङा, बेखौनो इसोरनियाव आरज गाबबाय। थ' लोगोफोर दायो जों नेक्स्ट टपिकआव थांसै। थ' बेनो जाबाय जुबिन गार्गनि थैनायनि जाहोन। दिनै जुबिन गार्गनि थैनाया 17 डेज जालांबाय, 17 दिन, खिन्थु दाबो बिनि थैनायनि दाबो रहस्यखौ माने दाबो हमनो हायाखै आरोना। ओरैबायदि माने मिस्टिरियासै थैबाय जुबिन गार्गआ, जों आसामनि हार्ट थ्रब जायखौ बुङो, आसामनि जायखौ दासान्दि भगबान बायदि दासान्दि मानिगासिनो, जायनि सावनाय जायगायाव दासान्दि ओरैबायदि थुखिलांदों, ओरैबायदि खुलुमदों, ओरैबायदि आलारि बाथि, ओरैबायदि माने फुजानिनो फुजा माने भगबान बायदि फालिदों। थ' बिनि थैनायनि रिजोना दाबो लासै ओंखाराखै। थ' बेयाव आं सोंथि आरोना, मानो ओंखाराखै? गभर्नमेन्टआ बेखौ इजिलि दिहुननो हायो। मालाबानो पस्टमार्टम रिपर्टआ मालाबानो ओंखारदों, बिनि डिटेल्सआव मा दोङो दाबो होआखै। बेखौ बुंगासिनो इनभेस्टिगेसन सोलिगासिनो, CID नो होगासिनो, जाय इनभेस्टिगेटर बिसोरनो होगासिनो, खिन्थु बे रिपर्टखौ खिन्थु रायजोफोरनो होनांगौमोन। मैयासो जुबिन गार्गनि सासे हेन्स पार्टिनि सासे मानसि, जायनि मुङानो जाबाय शेखर। थ' बिथाङा CID फोरनि सोंनायाव बुंनो गोनां जादों दे जुबिन गार्गनि मेनेजारानो जुबिन गार्गखौ पयजन होननानै बुथारदोंमोन। पयजन बिस। थ' बिस होननानै बुथारदों होननानै दायो बाथ्रा मोननाय जादों। बेखौ रावबो बुङाखै, बेखौ जुबिन गार्गनि सासे हेन्स पार्टिनि मानसि शेखरा CID फोरनि सोंनायाव बुंनो गोनां जादों आरोना। गाव बुङाखै, सिद्धार्थ शर्माया जुबिन गार्गनो बे दैयाव ओंखारनायनि सिगाङावनो बिस जाहोदों होननानै माने बियो बुंदों आरो। तलबर सानना नाय, जायदों सैमा बायदि अराय सम बिनि खिथु खिथु खारफायो, अराय सम बिदिनो थाफायो, बिदिनो फैसा जायो, थ' बोरै फुथारनो हाथावना जेनेबा सानलाय मा पलिटिक्स दङ बि सिङाव। थ' माया बिराद गिदिर जाहोनबो जानो हानाय दे, बिराद गिदिर जाहोनबो जानो हानाय, बेखौ दासिम रावबो मिथिया, खिन्थु फैगासिनो बिनि जाहोना। थ' आसुरित आरोना, ना गासैबो फैसाखौ मेनेज खालामोमोन सोर? सिद्धार्थ शर्माया। गासै 70 crore सम्पति दङमोन जुबिन गार्गआव। थ' बेखौ मोननो लुगैनानैसो बेखौ फुथारदो नामा, ना आरो बेलेग जाहोन दङ? थ' बेखौ साननैसो उनावनो ओंखारहागोन आसा दङ जोंनिया हिमन्त बिश्व शर्मानि सायाव। मानोना बिथाङा बुंखादो, आं जुदि न्याय होनो हायाबा, आं जुदि रियेल जाहोनखौ देखायनो हायाबा नेक्स्ट फैनाय बोसोराव माने बिनो भट होनाङा होनना बुंदो आरो गावआनो। थ' बे हिसाबै आसा खालामो बियो बेसेबां हायो नाजागोन हिमन्त बिश्व शर्माया। माथो खालामबावनो ना। थ' बिदि जानो थांगासिनो घटनाफोरा, गोदान निउस मोनगासिनो। थ' नोंथांमोना बिनि सायाव मा बुंनो सानो कमेन्ट खालामबानो जाबाय। अके लोगोफोर, आङो मोनसे गोदान हिन्दी चेनेल खुलिदों, माने गोदान नङा, 1 year जाबाय, खिन्थु आं बेयाव भिडिअ होनाया जास्ट 10 daysफोराव जादों आरो ना। दासान्दि मोननै लेटेस्ट भिडिअ होदों आङो। थ' नोंथांमोना जुबिन गार्गनि सोमोन्दै होदों आङो। थ' नोंथांमोना नायनो गोसोबा आंनि हिन्दी चेनेलखौ आंनि डिसक्रिपसन लिंकआव दङ, थांनानै नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै मोजाङै माने भिडिअखौ नायनो हागोन आरो ना। मोनसे बाथ्रा बाव, मोनसे दाउट जादों मोनसे दाउट जादों। बिखौ सिगांनि जुबिन गार्गनि थैनायावनो बिखौ मिथिखादों जे जुबिन गार्गआ जेब्ला थैदोंमोन, जेब्ला दैया गोजावदोंमोन, होनबा जुबिन गार्गनि खुगानिफ्राय फेफन ओंखारदोंमोननो, फेफन। आरो बेजों लोगोसे अमा थुख्रा, बे पर्कनि बे सावग्रेनाय मन'नाय नङा होमबा, बे मन'नाया बे फेफनजों माने ओंखारबोदोंमोन होननानै बे समावनो मिथिनो मोननाय जादोंमोन। खिन्थु मानसिफोरा बे समाव बेखौ सिजार होनदों, सोरबा दैयाव गब'ना जादों, सोरबा गेस्ट्रिक होनदों। बेबायदिनो बे समावनो माने बे जोबदोंमोन, दिनैनिफ्राय 16 days सिगाङाव। खिन्थु दायो एसे रोखा जाना फैदों जे बेयाव मुलि दौनायनि थाखायसो बि सिंनिफ्राय मुलि दौबा मा जायो नङा होमबा, फेफन ओंखारखायो। जेखिजाया मुलि जानाय मानसिफोरा फेफन ओंखारखायो, जेखिजाया गोबायो। बे जाथाया जादोंमोन होननानै दायो रोखा जानानै दायो थांगासिनो। खिन्थु बे मुलि दौनाया
बे मेनेजारा मुलि दौनाया बे 100% अफिसियेलि डिक्लेयार जायाखै बेखौ बिनि बुंनाय बाथ्रा होननासो दासान्दि माबायाव निउसाव फोसावगासिनो आरोना थ' बिनि मेन जाहोना मा बेखौ गुवाहाटीनि बे GMCHआव खालामनाय मेन पस्टमर्टमावसो माने बिनि रियेल रिपर्टआ मोनगोन आरोना थागोन खिन्थु बेखौबो मा बुंगोन दा आजिखालि फैसानि नङा होमबा क्ररपति गासैबो डाक्टरनो 1 कोटि होबाय टाइपिंनो 1 कोटि होबाय जिखिजाया गासैबो गोदोर गोदोर इनभेस्टिगेटर गासैनोबो CID TID फोरनोबो पार्सनेलि बुंदो दै हा बिदि गासैबो होनानै रिपर्टखौबो सोलिनो होनानै गावसोरनि माबानि थाखाय लाइफनि थाखाय नङा होमबा थ' बिनिखाय बहुत डेन्जार पलिटिक्स आरोना जुबिन गार्डआ बुंदोंमोन पलिटिक्स नखरिबा बन्धु होननानै खिन्थु गावनि सायावनो दासान्दि पलिटिक्स जागासिनो गावनि लाइफ थैनाय देहानि गावनि जास्टिसनि सायाव दासान्दि पलिटिक्स जागासिनो थ' लोगोफोर नोंथांमोना बिनि सायाव मा बुंनो सानो कमेन्ट खालामबानो जाबाय आरो जियानो जाया दिनैनि अथ टेकिं सेरेमनि समाय खेरा लानाय सेरेमनिया मोजाङै जालांथों होननानै इसोरनि आरज गाबबाय आसा खालामो दासान्दिथ' अखा एसे गारबाय खोनादों नालाय आरो अखा हाबावनो हानाय आरोना मानोना नेचारखौ जेबो गेरान्टि गैया आरो जि गेट बानायदोंमोन बे फार्स्ट बड'लेण्ड गेटनि खाथियावनो थ' बे बायदों थ' हामा नांदों नुनानै थ' माथो खालामबावनो नङा होमबा नेचारखौथ' रावबो हमथानो हाया थ' बेखिनियानो जेबो दिनै भिडिअ थ' नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसै थ' जाय साबसक्राइब खालामाखै आंनि हिन्दी चेनेलखौ थांनानै साबसक्राइब खालामबानो जाबाय जाय गोसो दे जाय हिन्दी नायनो गोसो बिसोर खालामबानो जाबाय आरोना आं माने हिन्दी चेनेलाव आरो बिनिख्रुइबो माने मोजां माने भिडिअ आं कन्टिनिउ खालामगोन होननानै आं सानदों आरोना माने मोजां रेसपन्स मोनदोंबा आरोना थ' बेखिनियानो दिनै भिडिअआ नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसै बाय